खुलुमबाय। आं दङ नैबे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव लोगोसे खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै दिनै बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना नैबे समाव आखायाव लादों। बे समाव बे बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय बिथांमोन बानजाय आफादनिफ्राय बेसेबांसो साखाफारा जादों आं नैबे समाव बिथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन। नैबे समाव आंजों दङ बानजाय आफादनि आफादगिरि। आं बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ आं नैबे समाव आं मिथिनानै लागोन। बिथांमोना बोसोरफ्रोमबो नैबे बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों। दिनै बेसेबांसो साखाफोरा आरजियो? खुलुमबाय। खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएसन आरो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा वर्ल्ड काप चेम्पियनशिप जि बुलुर बादायलायनाय 2024 बियो 7-8-9 जानुवारि दाननि बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। देग्लाय 21थि बोसोर जिहेतु आगान होबाय। जोङो बानजाय आफाद हिसाबै जिखिनि खामानि मावनो गोनां बेखिनिखौ जोङो मावनो थाखाय साखाफारा जानानै दङ। जिहेतुके आरो साननैल'सो दङ। ओंखायनो जोङो जोंनि केपासिटि मथे बा जोंनि जिमानखिनि जोङो नांगौ माने माबाफोर दङ बेफोरखौ जों बुथुमनो थाखाय थियारि जानानै दङ। देग्लाय जिहेतुके 21थि बोसोर जाबाय। दा बे हिसाबै जोङो देग्लाय सिगांफोरनि बायदि देग्लायबो जोङो जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों थियारि जादों। जिहेतुके जोङो भारतजों लोगोसे भारतनि जि 8 जि टीमफोर बे टीमखौ लानानै जों गेलेहोनायनि जि थिरांथा बेखौ जोङो लादों। बबे हान्जानि माने जायगानिफ्राय लाबोनाय जादों बे बुलुर गेलेनाय बादायलायनाय हान्जाफोरखौ? दिल्लीनिफ्राय, गुजरात, झारखन्ड, माने NF रेलवे गुवाहाटी, आसाम पुलिस, ओमफ्राय इलेक्ट्रिसिटि बर्ड जों लोगोसे सरभग आरो जोंनि लकेलनि भेरगावनि टीम दङ। बे 8 टीमखौ लानानै जोङो जि 7-8-9 अक्ट'आव जानो गोनां जि बुलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जों होनो थियारि जादों। जों आसा फारियो फैबाय थानाय जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ जोङो बानजाय आफादजों लोगोसे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो दैदेनगिरि, जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो मोजां भाबै खुंफुंलांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। बेयाव माने टिकेटनि बेब'स्थाफोर खालामनाय जादों नामा? जिहेतुके जागायनायनिफ्राय बेयाव माने टिकेटनि जि बेब'स्था बेखौ माने खालामफेराखै आरो देग्लायबो खालामनाय नङा। टिकेट गैयालासिनो बा फ्रियैनो बयबो जि बुलुर गेलेलायनाय बादायलायनाय बेखौ माने नायफैनो हागोन। जायफोरा दि बुलुर गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाबाय, चेम्पियनशिप आरो रानार्सशिपआव माबायदि थाङो? जिहेतुके थांनाय बोसोराव जायफोर देरहादोंमोन बिथांमोननो 30 आरो जायफोर माने रानार्स आप बिथांमोननो 20 बेबायदि बान्था होदोंमोन। नाथाय देग्लाय जों एसे बारायनानै देरहागिरि बिथांमोननो 50 आरो जायफोर रानार्स आपआव बा देरहाया बिथांमोननो 30,000 बिथांमोननो माने बान्था बावनो जों थियारि जादों। आरसिनिफ्राय बा बानजायफोरनिफ्राय रायजो राजा बिथांमोनखौ मा बुंनो खावलायो? जों खावलायो जे सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लायबो लोब लोब फैनानै जोंखौ बाहागो लाफैनानै जोंनि जे गेलेनाय बादायलायनाय बेखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। मानोना जोंनि ओनसोलनि साफ्रोम जे गेलेगिरि बा जोंनि टीमजों लोगोसे अफिसियेल बिथांमोनखौ जों माने रिपर्टिं खालामनो बिथांमोनखौ हांख्रायदों। बेजों लोगोसे 8 अक्ट'खालि जिहेतुके फुंनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जों बिबार बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि जि EM बिथां दावबायसा बर'आ जि बेखेवनाय जि खेला बेखौ बिथाङा बेखेवना होगोन। बेजों लोगोसे 9 अक्ट'खालि जिहेतुके फुंनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो अन्थाइगोरा बड'सानि मुङाव जेरै बोसोरफ्रोमबो बिथांनि फबनाय जायगायाव बिबार बावो। दा देग्लायबो
जोङो बिबार बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लादों। जोंनि मानगोनां कालाइगाव बिधान सभानि एक्स MLA बिथां महेश्वर बर' बिथांखौ जों बिबार बावजेनगिरि हिसाबै जों हांख्रायदों, बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे जि फाइनेल गेम एबा जोबथा जि बुलुर बादायलायनाय जि खेला बेखौ बेखेवनो थाखाय जों BTRनि CM बिथां मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों, बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे जोंनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो बे हाबाफारियाव फैगोन। बेजों लोगोसे जोंनि BTRनि स्पिकार बिथां काथिराम बर' जों लोगोसे जोंनि गोबां BTRनि EM MCLA जों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठनफोरनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो जों खावलायदों रायजो राजा नोंथांमोनखौबो जोंनि जि सानथामनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बयबो मदद आरो हेफाजाब होनानै जोंखौ जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिनाय जायो। नंगौ, थारैनो बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे अन्थाइगोरा बड'सानि मुङाव अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सानि मुङाव बिथांमोना बे बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोबाय थायो। दिनै फैयै फैयै बिथांमोना 21 बोसोर जाबोबाय। देग्लाय 21 बोसोरखौ बिथांमोना बे बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना बे सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंफुंगोन। आङो नैबे समाव बानजाय आफादनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिबाय, लोगोसे नोंथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लियावहाय नोंथांमोनाबो मिथिनानै लाबाय। भेरगावनिफ्राय आं अनसुला बसुमतारी, बड'लेण्ड बुब्लि। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।